27 डिसेम्बर 2021 बेंगालुरुनि इलेक्ट्रनिक सिटी एलाकायाव हरनिफ्राय 1-2 हायो। टयटा इनोभा कार खंसा आरो सरकनि सिमी थांगै दंग। तै सरकबो केबो फानो गोरै ट्राफिक जाम रकबो गोरै। ककथाय जाबाय सानो थांखा हिंके बरकनि बादे आ 2टा टाइमो केबो फानोसे गोरै पुरा सिरिंस्रक लामा कार बिसिंगो दंग आरसनारे दी तै बिनि बसला तै ड्राइभार बरक खरकथामनो। गारियाव आरसनारे दी बिनि बसला बाय लंग ड्राइव नि बागै अंखरमानि। हिंके गारि आपर चलियो दंग हिंके सिगनेल गानाव थांगै जेप्रो गारि स्लो अंग आपर केनो 4 जना खुंबै बाइक गाजाक जनो कायसा बाइक बरंनो गुरि उइसिखा। बंनि ओ टयटा इनोभा कार नो चारदिगे नो गुरि उइसुका ओ 4 जना बाइक गाजाक रो। तै बाइक नि सिमी 4 जना चला रक अंखरका तै बनि कार नि जे सीसा तंनाय जानला आयना रक जतो बखक पाइखा कुनु कक सायाकारै। तै गारि नि सिमी आरसनारे दी बुमुंगै अब्रैनो जबरदस्ती खलायि आर जागा न बनो 4 जना मिलिलायि बोलायखा। आरसनारे दिनो आजराव आमसके बुखा आमसके किरिमा सिनसा खलाय बुखा आब्रावनो नंमा बाय बरक वानसुगैनो पाइखा जे बनि बसातै ड्राइभार बनो बथारानि बागैनो अबका हाइके बुई तंखा हिनै दिनिले बनो बथारैनो पाइसिनाय हिनै बरक वानसुगलाय तंलायखा। तै किबि किरि जाखा गाबो गाब्रब जाखा ओ बसलाबो आचमसा अबकाहाय अंगै थांमानि बागै हिंके नो ओ बसला तै ड्राइभार बरक खेल खलाया सानि तेबसा खलाय आर जागानि अंखरै खारै थांखा। बसला हिंके तो डाइरेक्ट पुलिस स्टेशन थांखा ड्राइभार बो बरजाका खारका साइमान लिया आजराव हिंके बसला खरं गलैतो दै किरि जाकतो दै अबका हाइके पुलिस स्टेशन थांगै सगैखा। बो आजराव पुलिस रंनि बसकांगो कुनु फानो कक साविमान लिया लेंजाकमानि खापुरमै थांमाबा हिंके पुलिस रक बिनि ओ tomung लेंजाकमा रंनो नगै सावैनो मांखा जे ओ चेराइन लगी कुनु मंगसा सकले गटना कतर गटिका हिंके बनो पुइला सेखां तै रक खान्दिमानि यागुलो किसिसा रेस अंगै बो जतो कक सावै खानारेका आप्रो केनो थांलायखा पुलिस रक बरकनि गारि तिखलायलायि आ लोकेशन थांगै नुगै मानखा जे आर जागाव आरसनारे दी तै ड्राइभार बो गोरै हिंके बरक वानसुगै नाखा ओ ड्राइभार आरसनारे दिनो हस्पिटालो tlangkhana hinai tei आ बरक 4 जना तंगनाय बरक बो आर जागानि फारार अंगजा खारै पाइखा आर जराव हिंकेनो। हिंके बरक बो थांलाय जावखा आरसनानि बसला तै पुलिस रक हस्पिटालो थांमानि यागुलो साइमानका। आरसनारे दी आजराव आचकसाके बुजाखा ओ 4 जना चला रक बायजे रड रक बबुरि जाखा ए डगबो खसाय रेखा तै अबका हाइके आमसकसा साक दुखु मानमानि यागुलो खेनो बिनि लांमा आरो न चौइ पाइखा हस्पिटालो फाइप्रो हंकांके गथैसे हिनि साखा डक्टर रक अबका हाइ हिनि डिक्लेयर खलायै। हिंके ताबुक सुंमुं कतर हिंके अबसे बेंगालुरु हाइ सिटी कतरो आबो सरकनि कनिकसार हाइवे लामाव। ओ बुरैनो साबो बोथारका तै ओ बोथानाय रक हंकांके साबो तै तामनि बागै बनो हाइके बेंगालुरु हाइ सिटी कतरो साबो तामनि बागै बोथानानि नांखा ओ 4 जना बरक साबो अबो ताबुक सुंमुं कतर अंगै आचाय फायो ओ स्टोरीव। सुंमुं तो गोबांमानो दंग ओ सुंमुंनि फिरंमुं रक नरक ओ भिडिअनि बसकांगो तैबो नुगै साइमाननाय हंकांके नंना कयननि मुचंगो भिडिअनो फार्स्ट लास्ट जराचय संनाय दंदि हाइके नरक जतो फुल स्टोरी बुजुइ माननाय हिंके फाइदि बिसि यांग आयांग कक सायाकारै भिडिअनि मेन पॉइंट तयै कक सालायनाय।